नोंथांमोननि मिडियाखौ आङो सिगांनो गोजोननाय आं बावहरग्रोनाय थाबाय। नोंगौ एक्चुअली आंहा जाहैबाय बहुत समस्या दङ, मानो होनबा एनडिबिआव थानानै आङो केसआ आंना क'क्राझार मोनसे जादों। क'क्राझाराव खनसे हमजादों आरो बेजों लोगोसे नागालेण्डआव हमजादों। दा क'क्राझारना जोब्बाय, ओमफ्राय नागालेण्डनिया बेसेबांबा गोजान नालाय नागालेण्डनिया जोबाखै दासिमबो। दा बे नागालेण्डनि बिटिआर एकर्ड एनडिबिनि गेजेरजों बिटिआर एकर्ड जानानै फैबाय। दा एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो दिनै बेसेबांबा गोजान नागालेण्डसिम जोङो कर्ट केस मारिहैबाय थानाङो। एकर्ड जानानै दिनै बोसोरफि जाखो। दा एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै जोङो मासै मास थांबाय थानायाव जोङो 6 लाखसिम फैसा गारनांबावखो। आरो बेजों लोगोसे जोङो नागालेण्डआव हमजानायजों लोगोसे हमजानायाव जोंहा हा हु गासिबो फानजोबनांदों। दा बे हाखौबो आं नोंथांमोननो देखायबाय। दा बेजों लोगोसे हा फाननायाथ' फानथायनाय जायाखै, मानो होनना बुंबा मोनसे एग्रिमेन्ट सिस्टेम खालामनांदों। मानो होनना बुंबा हाखौ एग्रिमेन्ट खालामनानै आङो फैसाखौ लाथ'नांगौ जादों। दा बेखायनो बिथांमोननिसिम आं दाबो फैसाखौ सुख'हरनो हायाखै, मानो होनबा आंहा समयसायानो जोबाखै। मानो होनबा मासाव मास दैनो कन्टिनिउ आं थांबाय थानाङो दासिमबो। अबे समाव आं जमा खालामनानै 3 लाख गाहाम फैसा सुख'हरनो हानो। बेखायनो आङो मिडियानि गेजेरजों बुंहरो, थाखा फैसाया जायोब्ला आं बिथांमोननो बे हानि जेनाखि एग्रिमेन्ट खालामनाय फैसा आं बेखौ सुख'हरगोन। आरो बेजों लोगोसे आङो दिनै कर्ट केस गाहैनांनायावबो ओरैबायदि समस्या जायो। दिनै आंहा आथिं गैया, एक्सिडेन्ट जानानै लेंग्रा लेंथा आथिंखौ लानानै आङो दिनैसिम आङो नागालेण्डआव कर्ट गाहैनांबाय थायो। थाखा फैसानि थांनाय फैनायनि बुहुत जेंना समस्यायाव गोग्लैयो। दा बेखौ प्रमद बर', मानाव गेदेर प्रमद बर' सारा सासे एनडिबिखौ फाननानै दिनै शिफ्ट जाबोनानै दिनै एनडिबिनि जेंनाखौ सुस्राङा। गावहा इसिबां माने थान्दा खुसियै बोजों बेराय जागासिनो दङ। जों बिथांनिसिम बिराद गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। मानो होनबा जोंहा दिनै मावनानै जानो थाखाय जोंहा जेबो गैला। एनडिबिखौ थगायनानै गावहाल' हारसिङैल' गावनि थाखायल' सान्थि खालामबोनानै गावल' सान्थि जाबोनायनि सायाव जोङो बिथांखौ बिराद दुखु मोननाय फैयो। दा बिनि गेजेराव आथिंफोरखौबो जोङो देखायजोबनो हायो, जोंहा प्रमाणबो दङ, प्रुफबो दङ। दा बेखौ लानानैनो जोङो बिराद खस्थ'नि गेजेरजों सोलिनांबाय थायो। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ खावलायहरो, जाहाथे माने एनडिबिनि मोनफ्रोमबो जेंना जेनाखि केस जेनाखि जेलाव थानाय बेखौ जेन'बा गावनि गोसो गोरबोजों अननानै जुदि मावनानै होयोबा बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखरखौ हरगोन। दिनै बिथाङा जेनाखि बुंहरबाबो खावलायहरबाबो मावैनि सायाव जों बिथांखौ बुंनाङो। मानो होनना बुङोबा जोंना आरो बे हानि जेंनाया जाहैबाय, जोंहा बे हाखौ जोंहा फरेस्ट भिलेज हिसाबै जों बायलाय फानलाय खालामनो जों मालाबाबो हाखाया। दा बेखायनो जोङो एग्रिमेन्ट खालामलायनानै लादों। बे फैसाखौ आङो माने सुबिदा जायोबा हरफिनगोन, सोलायहरफिनगोन। दा बेजों लोगोसे सिन्था खालामदो, एनडिबिखौ फाननानै आङो मानगाव गेदेर लरेन्स इस्लारि एमएलए बिथांखौ आङो बुंहरगोन, आंनि जर्दानपुर गामिनि खोलाहा बागानसालि गामियावहाय दिनै 3 बिघा ना 4 बिघा हा बायदों। 10 लाख करि बिघा बेबो फरेस्ट भिलेजसो। दिनै बिथाङा जेन'बा सासे एमएलए जालायनानै दिनै जेन'बा एनडिबिखौ फाननानै रायजो राजा पाब्लिकफोरखौ दिनै थगाय गावहा हा हु बायख्रुबनानै गावनि जिउखौल' गावहाल' खुंगासिनो दङ होननानै जों बिथांखौ गोथौयै सिद्दायै जोङो माने सोंखारि हरो मिडियानि गेजेरजों। माने गावखौल' नायनानै लायालासिनो बयखौबो जाहाथे नायलाङो समान माबाजों, बेजोंनो माने माखासे समस्या माखासे थासारिफोरखौ समाधान खालामो। आरो फरेस्ट भिलेज हाखौ बायलाय फानलाय गैया होननानै मिथिखानानै बिथाङा गावनो देखायगोरबावबाय 10 लाख बिघा करि बियो बायना लादों। गोसो जायोबा बिथाङा मानसिफोरनो प्रमाणखौ नांगौ होननानै बुङोबा आङो मिडिया लानानैबाबो आङो देखायहैनो हायो। आंनि सर'गा बारबानो बिथांनि बायनाय हाखौ मोनो। दा बेखायनो जोङो बिथांमोनखौ खावलायहरो, जोंखौबो बेसेबां माने गाज्रि इसेबां माने समस्या जेंनायाव खोख्लैयालासिनो जाहाथे जोंनि थाखायबो सिन्था खालामो। दा दिनै जोङो मासै मास जोङो थांबाय थानाङो। जों बबे जायगायाव मोननानै थांगोन दिनै? बिथांमोनहा जोंनो केसखौ फोजोबनानै होआखै। थांनायनि थाखाय बेब'स्थाखौ खालामबाय थायोमोनब्ला हयथ' जों बिथांमोननि सायावबो गोजोननायखौ मोनगौमोन। बेराफारसे जोंना आथिङाबो लेंग्रा जानानै दं नालाय, अपारेशननि गोनांथि। दा बेफोरखौबो बिसोर सल्भ खालामनानै होआ मालाबाबो। दिनै जोङो बे लेंग्रा आथिंखौ लानानै हाब्रुआव हाबनो हाया, खामानि मावनो हाया, हाजिरा मावनो हाया। जों माजों दिनै जोङो कर्ट गागोन? जोङो माजों सोलिगोन? दिनै जोङो गोथाङै गोथै जोङो थैनायजों समान जानानै दङ। दा बेनि बेलायावबो दा बेफोरबायदि जेंना समस्याखौ दोनखुमानानै बिथांमोनहा बिराद मोजां सान्थियाव फैबाय, गोजोन जाबाय होननानै बिथांमोनहा थगायगासिनो दङ। दा दिनै गोजोना फैदोंब्ला जोंनि समस्याखौ नायफैदो। जोङो दिनै एनडिबि जानानै मावबोनानै एनडिबिआव थाबोनानै जोंहा हा थांदों। दिनै जोङो एकर्ड जानानै बहा हाखौ मोनफिननो? जोङो दिनै गाबगु खुगुनि गेजेरजों, दुखु दाहानि गेजेरजों जोङो नागालेण्डआव कर्ट मारिहैनाङो। दा बिथांमोना जोंखौ मा खालामनो नागिरदों आं बेखौसो सिद्दायै बिथांमोननिसिम बुंहरो।
सोंखारि हरो मानो होनबा इलेक्सन खाथिबाल' अबेबा साख्रिनो अबेबा रिहाबिलिटेसननो अबेबा केसनि उइथड्र जेलाव थानाय सोद्रोमाखौ माबानाय बख'नाय बेफोरबायदि खोथायाल' ओंखारबाय थायो बिथांमोना इसेबां गोसो गिसाव गोसोखौ लानानै जोंनि बे बिटिआर ओनसोलाव मा एक्टिं मा नाटक खालामबाय थादों दिनै जेन'बा बिटिसिनि थासारि बिटिसिनि डेभेलप बिटिसिनि साख्रिनि लाइन बेफोरखौ क्रर हाजार थावजेन्डनि बिसोरो फानहरबाय स्टेटआव दिनै बे फाननायजोंनो गावस्रा स्करपिअनो फर्चुनारनो लायै गावस्रा गाखोलागासिनो दङ मोनसे अबेबा लामाजों बिसोरो गिदिङो थिग नंगौ नाथाय बे लामायाव नंगौ स्पिड ब्रेकार खालामदों थिगानो नंगौ नाथाय स्पिड ब्रेकार मोनसेयावबा बेबा खय लाख बाजेट खालाम जादों दा बेखौसो जोङो सन्देह खालामो जेलानाखि सरकारा बायो बिथांमोननि थगायनाया ख्रा रोखा जागोन गासिबो नुजासारजोबगोन अब्लानो बिथांमोना मिथिगोन मानो होनना बुंबा रायजो राजाफ्राबो सिन्था खालामदोंमोन मानो होनबा बिटिसि इलेक्सननि सिगां बिसोरनि गोदै बुंनायाव बुहुत पाब्लिकफ्रानो दिनै बिसोरजों थांदोंमोन दिनै बिसोरजों थांनानै इउपिपिएलआव थांनानै इउपिपिएलनिफ्राय सुबिदा मोनैनि दिनै बिपिएफजों थोंजोङै फैफिनगासिनो दङ मानो बिसोरो जेनेबा सोरनिबा लोमजानाय सोरनिबा साजानाय सोरनिबा न'खरनि समस्या जेंना बेखौ मालाबाबो सुस्राङा बिसोरना लोमजानाय बेमार जादों होननानै बुङोबा बिसोरनो नांगौ जाहैबाय बे एप्लिकेसन डाक्टार रिपर्ट दा जेन'बा नोङो डाक्टारनाव सोजेननो थाखाय आं गैयाबा नों बोरै रिपर्टखौ मोनगोन आरो बेजों लोगोसे जेन'बा एप्लिकेसनखौ होगोन सरकारनि सिस्टेम रुल्स बायदिसो बे स्किम हिसाबैसो फैगोन बेखौ बोरै बिथांमोनहा बेमार हिसाबै बोरै बेखौ नेनानै थाबाय थानो हानो थाइसेबो रावखौबो सैज' होआ बिसोरो रावखौबो अनग्रा रावखौबो सहाय होग्रा मानसि नङा बिसोरो बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा पाब्लिकफ्रा दिनै लोब बिपिआव हाबगासिनो दङ दिनै जोङो बेखौनो फैगोन बिटिसि इलेक्सन नैबे एमपि जोबनानै बिटिसि जागोन बिटिसि जोबखांनायनि उनावहाय इउपिपिएल होननाय नामानो थानाय नङा होननानै आङो सन्देह खालामहरो